Hazard. Hello everyone. फैदो लाइ लाइभआव दसे नुजाफैदोलाय बयबो ज'नो फैलायबाय आरो दसे सम हर गेजेराव आसा खालामो नोंथांमोना जोंनि लाइभआव जइन जानानै मोजां मोजां कमेन्ट हरगोन होननानै फैनानै कमेन्टफोर हरफैदो दे। हर गेजेरावल' टाइम मोनोना जोंहा टाइमानो मोना नालाय लाइभ फैनो हर गेजेरावल' मोनो बेनिखायनो हर गेजेरबाबो जों लाइभ फैयो। लाइभआव फैनानै लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो दे फैनानै थाब थाब। दासिमबो माथो रावबो जइन जाथ'वाखै। अके जइन जाबाय दे कमेन्ट खालामजेनदो दे लोगोफोर होख्लायजेनदो कमेन्टफ्रा। अके सानै जइन जाबाय सानैयाव सानैबो लाइक खालामबाय कमेन्टखौ बावनानै थाबाय नोंथांमोना दे कमेन्टबो खालामदो। जयनिं प्रदीप ब्रह्म हेलो हेलो बैनाय प्रदीपसो नामा बैनाय प्रदीपसो फैबाय ना नै दासिमबो जइन जाथ'वाखै मानसिफोरा गोबाङानो 14 जन जाबाय दे जइन खालामदो थाबैनो जइन खालामनानै कमेन्ट खालामलायदो जानायनि थाखाय लाहार फाहार जालायबाय जोंना। हेलो फंबाय मा खबर मोजां मोजां हांसो गुमै मोजाङैनो दंना बैनाय नङाबा माथो जोंना बैनाया बैनाय होनहरखायो हनै हांसो गुमै होनहरखायो जोंना सिनायनाया सिनायनायखा जोङो मोजाङै दङ नोंथांमोना खिथाहरदो माबोरै दङ। कमेन्टआनो माथो खमथार कमेन्टआनो खम फैथारो मानसिफ्रा गोबां फैब्लाबो कमेन्टआनो माने जाया आरो दे थाबैनो फैदो नै आङो थोरसिसो सुनो ओंखारदों थोरसि सुनांगौनो नै हिन्जाव माइरं जावदों एसे थोरसि सुनांगौ आंहा। हाय ब्र बिथुल ब्र हेलो हेलो हाय हाय थैंक यू फॉर जॉइनिंग प्लीज कमेंट। दे अन्नानै बयबो कमेन्ट खालाम गुमै मोजाङै दं। मा ओंख्रि जाखो ओंखामफोर जाखांबाय नामा? लव फ्रॉम अरुणाचल थैंक यू सो मच ब्रो अरुणाचल से देख रहा बहुत बढ़िया धन्यवाद वेरी गुड। माइरं जावदों आंखौसो थोरसि सुनायखौसो नुहुरखो ना माखो नोंसोरलाय आं थोरसि सुदोंलै दसे दोनथ'दे 1 मिनिट कमेन्टफोरा फटाफट खालामना दोनथ'नै आं थोरसि सुग्रोदों। उपाय गैया हिन्जावनि खामानिखौ आंसो मावजोबनांगौ माइरं जावदों ना लाबो माइरंआ नै आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ मैं आसाम से हम लोग रहते बेंगलोर में। हाय ब्रो हाय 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 हेलो हेलो जल्दी जल्दी कमेंट करो लाइक करो ब्रो कमेन्टआनो खम फैथारो दे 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 कमेन्ट खालाम दो मा ओंख्रि जालायलायखो मा मोनजाखो सोर सोरहा लाफा मैद्रु लाइ मैद्रु आसामाव लाफा मैद्रुफोर लाइफ्रा मुलाफ्रा मोनजाजेनबायना मोनजाजेनाखै दुन्दिया गोरलै बैग्रि फिथाइफ्रा बैग्रि रानलायनो
बोथिसे फुजा मोननैया थोगोन दा आयौ मोननै बांद्राय थोबाव गुसु संहोनाय दोङो बांद्रायगोन मोननै लाजोबाखै एसे कमेन्टआनो गैथारला माथो लासै थांबायसो कमेन्टखौनो माने खालामनो बायो आरोना मानसिफोरा कमेन्ट खालामाबाथाय ओमफ्राय जोंहाबो मोजां मोनो आरोना रायलायबाय थानो थेव थेवनो दे कमेन्ट खालामबासो मोजां मोनो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो I was to rice I'm coming back please wait me Jara sajung walo Rina आंने सुखांबाय बोरमा बेदरसोमोनलै मालाय बोरमा बेदरसो मोनजालायबावदों दे एनाजों थांबा जाहैगोन होनदों बोरमा खासिया देरबायना बैनाय नोंसिना बोरमा खासिखौ देनां जानो थांनांगौ र' जों थांबा बोरमा खासि जानो थांनांगौ नोंसिनाव बोरमायानो दाम गोसाथार ओरै बायना जानो हाया माबा होनो थिनदों नामा नों आलु ओरैबायदि दाम गोसा बोरमाखौनो जानो हाया बोरमाबो मोनजाया अमाबो मोनजाया अमायाबो रुलायनानैसो जानांगौ जोंनिया ओरैबायदि गोजानाव थांनांगौ ओमफ्राय 2-3 किल'मिटार सिखायावलाय दावदैयाव लांफासैलाय दा गैयाबाबो 2-3 किल'मिटार हाय मिजिं गयारि हेल' माबोरै दं मोजां ना खबर सबर आवाजा एसे बोरैबा जादों जानो हागौ ना गगा मोनदोंना एसे बोरैबा जादों एकदम गगायानो जारलाथार दामानि ओरैबायदि गगा मोनदों बुंनाङा आरो मैया मेला जाबावदोंमोन ना मेलायाव थांबावबाय मेलायाव थांनानै हाद्रि मोनजानानै बारा जाबावबाय ओरैबायदि मेला ओरैबायदि गिदिर मेला जादोंना बुंनाङा आरो हेल' रावबो गैला नामा कमेन्ट खालामग्रा जोंनियाव बांसिन माबाफोरसो फैयोदांलै मा होनो हारसाफोर गोजासो फैयो दा बांगाल दारि गोलावफ्रासो कमेन्टखौनो जोंनि बर'फ्रा सानै साथामल' खालामो जाय खालामनाया खालामो आरो थाब खालामलाङो ओमफ्राय जोंनि फ्रेन्ड्सफ्रा खमायलांबाय आरोना डाउन जालांबाय कमेन्ट खालामनो सिगां समावबो बिराद कमेन्ट खालामनो मोनो फैस्लाबबायनो हायामोन लाइभफोरखौनो दाना खम जाबाय खुसि हेल' रावबो गैला हनै सिरि जोंखौल' माने जोंनि खावब्ला खावब्लि मोखांखौल' नायबाय थाबाय आरो रावबो माबा खालामला कमेन्ट खालामला जोंना सासे लोगो दंमोनलै बिराद मोजां कमेन्ट खालामबाय थाग्रा बेबो अबाव थांखो दामानि सुटि मोनाखै नामा कमेन्ट खालामथाराखै जिर'सो जालांबावबाय हनै लासैसो थांबाय हेल' रावबो गैला कमेन्ट खालामग्रायानो दे रावबो गैला नामा कमेन्टखौनो खालामथारा माथो नोंसोरलाय आलु लेबदों आलु टाइम मोनाखै हिन्जावाबो माबा खालामगासिनो माइरं जावगासिनो दाबो गैया
कमेन्ट हरदोंदां होननानै नाहरगासिनो रावबो गैया नै हरा कमेन्टआनो गैया लाइभ फैनायनि जोंना नामानो गैया ओरैबायदि गाज्रि जाबायना ओरैबायदि गाज्रि अबस्था जयश्री मा खालामदों आदा हेल' जेबो खालामाखै नै ओंखाम संनो नागिरदां ओंखाम संदों नोंस्रा मालाय जाखांनानै उन्दुलायबावबायसो होनदां हजोंथ' गोजां बोथोराव रावबो गोबाव थायाना जोंहा नै दासो ओंखाम संनो नागिरदों आलुसो लेबदां नै आलुसो रुनानै बेखौनो जानोसै आलु रुनायखौनो आलु रुनाय गथा बिदै बोथाम आयु बांद्रायसिगोन खांदायो उफाय गैलाना आलु रुबाय नै ओंखामाव होफानोसै दावदैयाव सु ओंखामाव होबाय माला फैयो जोंनो सोंनो थिनदों माला फैयो सोंनो थिनदों बिनानावा थांगोन र' माला थांनाय जागोनथाय बुंथ'नो हाया आरो बैनाय खालमासि डिसेम्बराव थांसिगोनदां बैनाय एबाराव जाथ'नाय नंला बावाखैनो माथो खामायनोनो हाजेनाखै दाबो लाइभ फ्रम कार्बि आंलं आसाम ब्र थैंक यू ब्रो कार्बी आंगलों से देख रहा है आप बहुत बहुत धन्यवाद आपके लिए आपने स्वागत करता हूँ मैं आपको मैं स्वागत करता हूँ रुफाया थायो नांलाय मा रायलायखोरा आं बुजियासैलै मिजिं नोंनि बुंनायखौ मारै जाखो बेलाय कमेन्टआलाय बुजिलायलाङासां माबा गार' भाषासो रायलायनाय बायदि मोनलायलांबाय आं जाहानाव माला फैयो सोंनो थिनदों बाजैयालाय अबावथो दं नुवासै माथो नै थोरसिजोंसो माइरं जादों जोंनाव उफाय गैया माने जावग्रा गैया नालाय बायनानै लानो हायाखै थोरसिजोंसो जावनानै दङ थोरसिजोंसो जावगासिनो नै नाहरलाय नै नाहरनो नों एकदमबारे फुङाव थांबाथाय नुवाखै माइरं जावग्राया बे नायलाय नै माजों जावदों बियो नै बिजोंसो जावो जोंना फुङावबो टाइम मोना जादो संदो दुगैदो थांदो जावगासिनो नै ओमफ्राय मोनायावनो जावना लानोसै बे गोबावसैमोन माइरङा एम्फौ जाबाय एसे आरो होमबाबो जाजायो माइरङालाय मोजां ओमफ्राय मानसिफोर हरनायमोन आरो जायाखैमोन जोङो बिराद गोबाव जाबायमोन बे माइरङा एम्फौ जालायखाबाय नै माबायदि गुफुर माबा जालायखाबायमोन एम्फौ जानायानो गोमो जालायबाय नै दा जावदों आरो जावग्रायाबो नै बिराद गिदिरखा थोरसिजों ओंखाम जाग्रा थोरसियावनो थाबाय संग्रायफोरबो मोना नालाय ओरैहाय आंहा नै बावलायलांबायसो अरखौनो लगायनो बावलायलांबाय दावदैयाव सुबाय दावदैबो सुबाय आलु सुबाय आलु गथाखौबो सुखाबाय आं आलु गथाखौबो सुनानै होखाबाय ओंखाम मोनबानो जाबाय दसे कमेन्टफोरसो नायनोसै फैद' एबाराव आं एसे रेस्ट लाबाय नै कमेन्ट नायनोसै एबाराव औ डाइरेक्ट एवनानै माबा जाबाय दा कमेन्ट नायनि
दे बुरला जाला खालामो आं मोजांसो खालामदों दे कमेन्ट हरद' कमेन्ट हरग्राफ्रानो गैला नामा एबारावलाय कमेन्ट रिप्लाइ खालामफैबाय आं नै मेलानिफ्राय मा लाबोनाय आदाबो गैयालै जेबो लाबोनो हायाखै फेफेल' लाबोदों फेफे ओमफ्राय र' देखायना मा बुस्थुमोन बे मोनसेया सना लाबोदों आरो मोनसेया ओमफ्राय नैबेसो नै हसर मासे बेखौसो लाबोदों बेखौसो लानानै फैदों नै ससमानिफ्राय बे माबायाव बेखौसो लायनो थांदोंमोन सोरबाफोर फैग्रा दंबा हरफा जागौमोन ना ने रावबो फैग्रायानो गैया बे माबाखौ आरो दुन्दिया लाफाफोरखौ दुन्दिया लाफाफोरखौ मानसिफोर ओरैनिफ्राय थांनो नागिरगासिनो थेंक इउ एक्टर नुदोंनो एक्टर नुनायखायनो लाबोदों आरो बेखौनो ओमफ्राय बे ओमफ्राय हिनजावना मालाय सना लाबोदों सनाया गानखोना माखो बे सनाया गिदिरनो लिबलांनो माबायानो सनायानो हान्थुसिम फैलायनो नागिरो आरो गोलावा ओमफ्राय माला दोंसे लाबोबाय 50 थाखा खिया बेनो आरो ओरैनो बेरायनो थांनायाव माने बेफोरखौनो ओरैबायदि मानसिमोन बाब नागाथला गाखोनो थांदोंमोन जोङो गैया गाखोनो मोनाखै टिकेटआबो 100 थाखा गाहाममोन नालाय दामा माबाया बबेनिमोनलाय आङो ना सान्तिपुर मा होनोमोनलाय सान्तिपुर हादानावसो जोंना दसेनो होजायोबो एखमबा होबाथाय खारग्लुंलाजोबनांगौसो जोंना जायगाखौनो मोनलायलाया एखमबा दसेनो माबाबाथाय खारनांगौसो उफाय गैया पारमानेन्ट नङा आरो जोंना गैया जायगा गैया हायानो जोंना पारमानेन्ट गैथ'आ दा लासैसो पारमानेन्ट खालामनो नाजालांसै र' बेनिखायनो जेरावबो थांनो मोनथ'वाखै चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर एफेक्सन जानाय जायगायाव दाखालि बे एफेक्सन जाखांबायना बे एफेक्सन जानाय जायगायावनो आरो सरमा हमनि र' र' आं सनाखौ देखायनो दै माबायदि हान्थुआव मोनफैलायनायखौ हान्थुसे मोनफैलायनाय सनाखौ खिथानि आं नोंसोरनो नै माखै एफा गिदिर नै खोमायानो गालायलायगोन आरो बेखौ बायनानै लाबोबाय बियो ओरै मोननैनो बेलाय मोननै लिबलां ओमफ्रायो बेथ' गावनि खोमाजों समानखा डाबल खोमा जाखायो डाबल खोमाखा आरो बेनि ओरैबायदि गिदिर बाब खोमायानो गालाय नागिरगोन आंबो गानजायोमोनलै र' आं गाननायनो दे आंनावबो गानग्रा दंमोनलै गोथेबायदां आंना गैलाथ' नै दांनो मोनलाथ' गुरै जाबाय सिगाङाव गोरामोन गानजालालै गोथेबाय आंना थाम्फैयाबो डिस्टार्बथार आयु सनाया एफा गिदिर जा गिदिरखा नै नुबाय दा खोमायानो गालाय नागिरगोन बाब बेफोरबायदिखौ गाननानै बेरायनांगौ माने खोमायानो थारला गालांबा लामा ससेयाव जायगा गैया बायनानै लायो बेयो देन्जारसो बेखौनो बियो
दावराव जालायथारबावदों मालाय बायनो मोनैनि मालाय दावराव जालायखो आं फेफेसो बायना लाबोदों फेफे फिसानो फेम्फा दामग्रा थोद बारा हमनो हायालै ससमाखौ मेगना बोरैबा नुयो माथो मोलेनो दे कमेन्ट हरग्रा रावबो गैला नामा नै जोंना ओंखामासो मोनलायलांसिगोन दा ओंखाम मोनबा ओंख्रि संबा आरो रायलायनो मोननाय नंलालाय लाय सानजाना वारि नाइस होनदों थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ मा फेफे मा फेफे नो बहा होदों फेफेया बहा थाखो नै फेफेया बेलाय बे गोरलै गथ'फोर बायदि बेखौनो सुगदावलाबायदों नै बेनो नै बे फेफे ओमफ्राय नैबे मैसो गं बेखौनो हमनानै बेरायबाय थाबाय आरो लाइट दंलायो नालाय मोजां नुयो नै बेटारि जोब्बाय खोमा ए जोबाखै नै लाइट गोनांलाय बेखौ खर'आव हमना बेरायबाय आरो बिदि मैसो गं बेलाय मोजां नुबायना मैसो गंखौ एबाराव आइसोर बेखौसो बुङो आइसोर बेखौसो बुङोनो बेखौ फेफे होनो जोंना माहाजोना फेफे होनना बुङो नालाय जोंहाबो फेफे होनो आरो बेखौ बे फेफे आंना मोनथाम आरो बे फेफे लादों ओमफ्राय नैबे सस्रमा फेफेजों लोगोसे ओमफ्राय नैबे मोनसे नै बेलाय मोजां ना फेफेया माबायदि नुदों सस्रमाजों ओमफ्राय बे मैसो गंजों नै मैसो गं दंलायो बे मोनथाम आरो बे मोनथामखौल' लानानै फैनो हादों आंना बे मोनथामल' ओमफ्राय बेना एकदम लिगब्लां लिबथां सना बरिया नुदों थेंक इउ स' माच सनायावबो गानदोब्रा सनाया हाबजायालै आंनाव देलाय सोना होलाय सना गाननि दै र' सना गाननो नागिरदां लिबलां लिबलांखौ अबे बायदिखौ बेखौ बेखौ गान बे खोमाया गागोनलै ने आं बेखौ गानबा खोमाया गागोनलै लोरैमोन सनाया बे नङा नै बिसो नै आखाइया आंना माइरं जावनाया एकदम लेथ्राथार गानहोनो जों बेनो बिलाय माथो गब्लंबाय आयु नै माबायदि नुदों फारसेल' नै नै सनाया बिदिखौ लादों आङो माबायदि नुखो बेना हिजोआनो नुबाय हिनजाव बायदि नुबाय नामा ने खानाय गोलावजों माजों नायदो ओंखामा मा ओंख्रिया माबासोलै मैनाय नै मा होनो दाउदैजों आलुजोंसो ओंखाम ओंख्रि संनायाव सरमा हमलायना संखानोसै नै हाहानो आइसो दङथ' आरो गोदो उन्दैनिमोन उन्दैनियानो दाबो माबायाखै आरो गोथेयाखै दाबो दङ बेखौ मोनबाय नामा खामगोनबो नङा सरमा हमलायना संनायाव ओंखामा खामबा गैलालै ने ओंख्रिया माबासो नै जोंना आलुजों ओमफ्राय मा होनो दाउदै दैथाम लाबोदोंमोन आलु सिफ्लेनानै हिट नुदों ब्र'नो सुसमिता नार्जारि हिट नुदों होनदों थेंक इउ मैसो गं गाननानै ओमफ्राय सरमा हमलायनानै ओंखाम ओंख्रि संबाय आं नै ओंखाम गाबदोंलै दावरावथार ने सना गाननाय हिजोआथ' माना डिउटियाव गाबोन बिदि सना गाननानै थांलां
गिदिरनो बे सनाखौनो लिबलां लिबलां गाननानै थांदों ओरै मोसाहैबाय थाना मेदामनि सिगाङाव मेदामा खम रायगोन बे आंखौ रायालै बिसिना मालाय बिसिना हौवाफोरखौ उन्दैयाव खोमा सुफ्लुंनानैसो होजोबोनो दहाय होनदों नोंसिना हौवाफोरखौ खोमा सुफ्लुंगोन ना सुफ्लुङा होननानै ओमफ्राय आं होनबाय जोंना हौवाफोरखौ सुफ्लुंबा रायोसो होननानै मैसो जाना जागोनथ' आरो बिराद गोथाव जागोन बायदि मोनदों आंबो सरमा गानलायनाय मैसो गं सना गानलायनाय संनाया सुदेम नों बहा नों माहा दं होनदों जोङो दायो बेंगालराव दङ बेंगालर मा होनो मा होनोमोनलाय जयानगर 4 ब्लकआव दहाय माने मा जायगायाव थायो होनदों सुस्मिता नार्जारिया जोङो जयानगर 4 ब्लकआव थायो बेंगालराव ओमफ्राय दहाय सोरबा माबानि बर'फोर फैदोंमोननो सानै आंनि हिन्जाव मावनाय खाथियाव सानै ना साथाम लंपेन्ट नायदोंमोननो लंपेन्ट दाम गोसानि माबा लंपेन्ट दाम गोसानि माने लंपेन्टखौ बायना लांनो हायाखैनो रायना गालांदोंनो मा गामसासो गानना बेरायनांसिगोन नामा लंपेन्टखौ गाननो हाला होननानै गुड नाइट आदा बाजै उन्दुनोसै आंहा दे गुड नाइट बाय बाय उन्दुदो नोंहा जोंहाथ' दाबो उन्दुनाय टाइम जायाखै जोंना 2टा 3टा बिदियावसो उन्दुनाय जायो दाबो जोंना ओंखामानो मोनाखै नै जोंना बिदि टाइमाव जेबो जाया आरो सोर समा खुथुनि आं नुवा मोनबाय आरो ना कमेन्टफोरखौनो नुथाराखै कमेन्ट नायनांगौआ दहाय थाइनै हिसाबनि जादोंना बियो हिसाबनि जायाखै बहाथो माबा जालाबायनानै माबाखै हिसाबनिसो जाखादोंना दाख्लैया माथो बेखौबो सोलायबावाखैसो हिसाबनि जायाखै मारै बिसोर सोलायबावाखै माथो खामानिया मोनायावसो नामा आदा जोंना खामानियानो माबा मोनायावबो सानावबो आरो नै ओरैबायदि खामानिया फुङाव 8:30 फुङाव थांनांगौ 8:30 थांनानै मा होनो 8:30 थांनानै 1:30 गबोयो आरो 1:30 गनानै ओमफ्राय 4:30 थांफिननांगौ बेलासिनि 4:30 थांनानै दा हरनि 9टासिम आरो हरनि 9टायाव गबोयो ओमफ्रायो नोमबाजैनिया डाइरेक्ट माबासिम मा होनो बेना 10टानिफ्राय साननि 10टानिफ्राय 8टासिम मोनानि 8टासिम जायो बेना सुस्मिता नार्जारि बाजैया मा खामानि मावो बिनिया माबा प्राचिन होननाय प्राचिन एकदम फुराना माबा मोनो आरो बेना फुराना बे माबाफोरखौ मा होनो गिफ्ट दखान सोरनिबा बार्थडेनि हाबानि बेफोरबायदिनि गिफ्टनि माबा आरो बेना आरो जोंना जाहैबाय ग्रसारि स्ट'र जोंनियाव माइरं माबा माबि मोनो आरो माइरं मस्ला मस्लि जोंना हरिक माल बुस्थुफोरखौ मोनो सेवनायफोर माबाफोर एम्फौ जालायनाय दङ जोंनियाव माइरंफ्रा बेफोरबायदिखौ मोनो आरो फाबसो नांलायलांसिगोनदां कास्ट'मारफोरनो एम्फौ जालायनायफोरखौनो मोजां दासो फ्रेस लाना फैनाय होननानै फाननायफ्रा उफाय गैयाना खामानि मावनानै जानांगौ जोंहाथ' खामानि मावदों जाय मावहोग्रा बिसोर नांनो हागौ फाब नांबाबो नङा होमबा जोंहाथ' मावग्राल' दाबो जाखाङा नोङो इसेल' जानाया बे कमेन्टआनो सिरि जाथारबाय एफा गोबां मानसि दं ओमफ्राय रावबो लाइकबो खालामा आं माबायाव जानायखौ देखायबावा लाइक खालामनायनि आं मैसो गं गानलायनायखौनो माबायाखै नि लाइक खालामाखै
आरो नों बे माइरं जावनाय हनै 84 थांबाय हनै ओमफ्राय रावबो गैया कमेन्टआबो बन्द' जाबावबायसो ना ओंखाम संनानै जानि नै दासो टमेट' हादों आङो टमेट' आलु ओमफ्राय दावदै दैनै लागायनोसै जानाया हरजों हरनि 12थाबाबो दिनै मानिखाया संनानै जागोन आरो जोंना टाइमालाय जाखाबायानो जानायनि 10ता 11ता जाखाबाय खामानि गोदान नागिरगासिनो आरो जोङो खामानि गोदान मोनबाय मोननाया खामानि गोदानाबो जाखाबाय जोंना फिक्स थांनांसिगौल' रावबो गैथ'थारला नामा सिरि जाथारबाय कमेन्टआनो रावबो हरा मैसो गंखौ एसे सिदा खालामनां सौहां नुदों बोरैबा मैसो गङा एसे गबाय थायोलै खानाया नाखांबाय थायो बे स्नेप चेटआ नोंनाव अन दङ बे स्नेप चेटआनो बिदि जाबाय थायो माबा मा इन्स्टाग्रामनि फल' खालामनाय इन्स्टाग्रामाव फल' खालामदों नोंखौ दा मोनानि ओंखाम जाना थांगोन आरो खामानियाव ओहो थांनांला दा मोनाबायना दानियाव थांनांला गाबोन फुंनि माबानिफ्रायसो फुंनि 8:30निफ्राय आंनिया 8:30निफ्राय 1:30सिम आरो 1:30आव ओंखाम जानो ब्रेक टाइम मोनो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै 4:30आव थांफिननांगौ आरो 4:30आव थांनानै मोनानि 9:30 ओमफ्राय नोमबाजैनिया फुङाव बेना फुंनि 10थायाव थांनानै हरनि 8ता खिन्थु 10थायाव थांनानै 10थायाव थांबाय खामानियाव ओमफ्राय बिनिफ्राय 8थायाव गबोबाय नङा 10थायाव थांदों 9थायाव थांबाय 10थायाव खुलिबाय बे नोंनि 10थानि टाइम नङा डिउटि टाइमा नोंना 10ता जाबायना 10तानिफ्राय थांबाय नालाय 8थायाव गबोबाय ओमफ्राय नों आंखौ नेनानै मानानै 9ता जाबाय आरो आंखौ नेनानै लाबोयो नालाय बियो हारसिं फैनो हाया नालाय उफाय गैया नेनानै लाना फैयो आरो ना सानैजों ज' फैयो मोनायाव साइकेलजों खिलदिं सानावबा हारसिं सानावबाथ' हारसिं थांनो हायो जेबो नङा मोनायाव एसे उसुबिदा जायोना खोमा सालायोब्रा हिनजावफ्रा बोरै गानो एफा गिदिर गिदिर सनाखौलाय माथो आंनालाय खोमा सागुलायबायसो लिबलांनो बोरै गानो हिनजावफ्रालाय एफा गिदिर गिदिरलाय मैसो गं गोनांलाय मैसो गङा आंना बेटारि जोब्बाय नामाब्रा जोबथ'वाखैलै फेफे दाननानै बिरादनो जोङो मैया इन्टारेस्टल'खामोन नागारट'लाखौनो गाखोनो हायासै फैसायानो एफा दाम लायो 50 थाखासोबा खेबब्रैसो गाखोगौमोन जों 100 होनखाबाय खेबसेनो रेलगारि दङमोन मा दङमोन ओरैबायदि मानसि गैया जायगाखौनो मोनलायखाया आरो नै नों नायफैदो एसे नोंखौ नुबासो कमेन्ट हरसिगोन मानसिफ्रा लाइकबो होआ कमेन्टबो होआ थागासिनो दं नायफैदोसो नै मा खामानि मावो आदा खामानियानो जोंना माबासो नै खामानियानो जोंना माबाथारो मा होनो ग्रसारि स्टरसो ग्रसारि माने माइरं माबा माबि मोनो आरो
थांनायाथ' एसे थाब थांनांगौ माथो खालामनो जोंनिखौथ' नोंसोरथ' नुखानाय थाब थांनो मालाय बोरै थांनो हानो सानबाबो जाया आरो थांनोलाय जोंबो थाब सानदों खालमासि डिसेम्बरफ्राव थांनो सानदों हाफ्रानो मालायनि माबायावसो दंजोबो ना बेखौ सुख'गोराबानो उफाय गैया बे हाफोरखौ सुख'जोबना लाग्रोनोसै बिनि उनावसो न'आव थानानै मावनानै जानो हागोन दिन हाजिराखौ मालाय बेसेबांथो मावना जानो मालायनावलाय दा उफाय गैया आरोना हेल' बि सोरबा सुजाता फैदों नै हेल' सुजाता हेल' वेलकाम टू लाइव स्ट्रीम थैंक यू फॉर जॉइनिंग बहुत बहुत धन्यवाद लाइव में ज्वाइन होने के लिए कैसे हो आदा नों दिनैसो गोदान फैदों नोंनि वाइटियाव मोनि आदा औ दे आङो माबानि मा होनो जों सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्टनि जोंनिया जाहैबाय बे एफेक्सन जाबाय थाग्रा जायगायाव हादानाव आरो जोंनि दा मेनानो बाव जाबाय आरो जोंनि फुरानाया ओरै फाथाबारि साइडआवमोन दा फाथाबारिनिफ्राय सान्तिपुराव थांबाय ओमफ्राय सुजाताया मा होनो सिंगल कहाँ से हो आप मैं चिरां डिस्ट्रिक्ट आसाम से हूँ आप कहाँ से हो मैं चिरां डिस्ट्रिक्ट से हूँ पहला नशा पहला खुमा मा खालामनो नागिरदोंमोनलाय सुनो नागिरदोंमोन नया प्यार है नया इंतजार आंबो बालाजाहारनि आदा जों बालाजाहारनि ना आपका टाइटल बोलो मेरा बासुमतारी आपका बोलिए आपका क्या है मेरा बासुमतारी है आपका क्या है हम लोग बड़ो लोग हैं ना बड़ो लोग का बासुमतारी है गोयारी है मुसाहारी होता है नारजारी होता है नारजिनारी होता है आपका क्या है ओमफ्राय मा होनो जोंहा एसपि आर्टिस्ट ब्लगआ आंबो बालाजाहारनि आदा मालाबाफोर जोंखौ नुखांबायबो जानो हागौ ना सान्तिपुर बाजारफोराव फैदोंब्ला बालाजाहारनिबा ओके सांमा अच्छा सांमा मतलब आपका माबा बे माबायालाय अबे मिनिग्राया गोरलैया सांमा माबा मा होनो मा जाथि होनो बिदिखौ मणिपुर माबा आप कहाँ से हो सांमा भाई भाई ना बहन माबाया सांमा होनग्रायालाय दा मेडिकेलाव माहिर मुनिया माहिरालाय माबासो दा मा होनोमोनलाय आरो बिसां सांमा नोङा सांमा ओमफ्राय माबासो दा बि माहिरालाय मा होनो बिसिना एसामिस मा जाथि होनोमोनलाय बिदि माबा रुना जाग्राखौ मैगं रुना जायोना बिसोरो बेखौ मा होनो गार' ओके सांमा अब क्या जाती है आपका लैंग्वेज क्या है कौन सा लैंग्वेज में बात करते हैं आप लोग कमेन्टआ सिरि जाथारबायलै रावबो कमेन्ट गैथ'थारला प्लीज त्रिपुरा से मैं गर्ल्स
थैंक यू। आप त्रिपुरा से है क्या? थैंक यू बहना, इतना दूर से हमारा लाइव में ज्वाइन होने के लिए आपका बहुत बहुत बधाई हो। हमारा लाइव में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच, शुक्रिया। जो भी बोलना था मैं बोल दिया। मा होनदों? सुनिबाराव थांगोन सान्तिपुराव ख्रिस्टमासनि गस्ला लानो। दे लांफैदो। जोंहाथ' दा सान्तिपुर बाजाराव गैया नालाय, जोङो दा माबायावसो दङ, बेंगालरावसो दङ। सान्तिपुर बाजारफोरखौ गोसोखाङो आरोना। क्या करते हुआ? मैं काम करता हूँ, हम गरीब है इसलिए काम करता है। नौकर का काम करता हूँ, किसी का घर में कहीं भी काम मिला तो कहीं भी जाके काम करता हूँ। क्या करेगा, गरीबी का जीवन है, क्या काम क्या काम हो सकता है हम लोग के लिए, हम गरीब लोग के लिए। दिन हाजिरा काम करके खाता हूँ पीता हूँ। मैं ग्रोसरी स्टोर में काम करता है, ग्रोसरी स्टोर। फैदो ना माबा फैदो, बे आलुखौ सिफ्लेना होफैदो आंनो। ओमफ्राय माबाखौ दावदैखौ माबाखौ नंसो दा मा होनो? आं रोङाना ओमफ्राय एवनो। नों एवफैदो दे। आं जावनोसै माइरंखौ। जावला जाबाय। दोनदो होमबालाय, गाबोन जावफैदो। आं दावदैखौ मोजां जिरना होखाबाय नोंनो। फैदोल' नोङो। ओके बिना बाय। ओके बाय बाय। लाइभ बुखारलाय। ओंखाम ओंख्रि हालाय लांला। फुङावबो जानानै माबा जानानै। फुङाव जाबाय गुदुलाखौ जादों। औ गुदुला 11:10 जादों आङो। माबा फोसाबखां माखाङैहाय ओंखाम ओंख्रि हाथारला। मा होनदों नांलाय कमेन्टआव? लास्टनिया आंखौ नुवाखैनो। आंहा माइरं जावदोंमोन नै, एसे दंबावोसो। ओंखाम ओंख्रि हाथारला, उदैया ल'नाय मोनथारबाय। दिनै खनसेल' जादों आङो, फुङाव जानो हास्लाबलाङाखै, टाइम बारा जानानै गैया। टाइमानो नोंना बोरै बारा जायो बेखौ मिथिया आङो। आं एफा फुङाव सिखारनानै गुदुं गादाम संलाङो। आंसो संखायो। बे हरनि 12थायावसो उन्दुनांगौबा। ओमफ्राय आं खयथायाव उन्दुयो? नोंहासो खयथायाव उन्दुयो? औ होनबा। आयु टमेट' एफा होलायबाय। थाइसे थाइनै। हाबाब सानब्रैनि जानांगौखौ सानसेयावनो फोजोबनायनो बियो सयथिनोबो। थैगोनसो। दावदै उन्दैखौसो दा। दावदैया अबे जायगायाव मा खालामना थांखो बेलाय? बिखं सिङावनो सोरबा खावना जाखो ना माखो दावदैखौनो? एख्ल'ना जाहरखो ना माखो नोंलाय? दासो नुबाय बाजैया। हेलेना बायदिखा। इउबाव हेलेना बायदि आरो दासोबाव थाफैनानैसो हेलेना बायदि जादों। दा एसे गोजान जायगायाव थाबायना हेलेना बायदि जानो रोंबाय, नङाबाथ' देलायनोबो रोङामोन। सोरबा मानसिफ्रा आंखौ रायहरबायसो थायोमोन देलाय होआ होननानै। ओंखामाबो जा गोबां माबा बे दावदैयावसोमोन, दावदैनि सिथाबनाय। माथो खालामनो आंलाय बेखौ सिथाबनायखौनो। बेखौ बबाव दोनो आलुखौलाय? दोननानै सिफ्ले। ओंखाम ओंख्रिया मा मोनलांबाय? बिसोर माबा लाबोनांगौ आरो बांद्राय जाबायबो। आलुलै थाइनैयानो गोसा। एखमबा दा जाबा गन्थंनिफ्राय पेन्सल गबोलायनांगोन नोंनिया। माथो पेन्सल माथो गयो?
सल गवाबा मा गयो गन्थंनिफ्राय Timi bina Bye ada baje good night उन्दुदो दे गुसु गुसु बोथोर थाब थाब उन्दुनांगौ ले बिसिबां दोहोदों आयु मोनायाव हेबथाम जायो खांख्रि Only two piece baby माबा बिदाखौ रखांनो लाबोनानै हुगार होजोबनांसिगोन नै ये मैं करता हूँ तुम ये करो आरो माबा ओंख्रि हायग्राजोंसो ओंखाम हायगबाय थोद तुम सब्जी बनाओ मैं बनाता उठाता हूँ मैं सिर्फ कोई दारू वारू में मारता हूँ झारू सारू सबको मारो आं होनबायना आं दङ होननानै माखौ टेनसन लाबाय खरसा नोङो मा कलटं गाबफैखो आंनिसो गाबदों आंना दंफाय गाबगासिनो सोरबासो मेसेज हरखाना माखो आंनावलाय जिखौ लामनोखौ मोनानै लामनोबो थांदों बिदि आङो बेबायदि खालामोना ओंख्रि माबाखौबो सामसखौबो अबेबा दोनबाय सामस मावनो दङलै मेरला सामस हेल' रावबो गैला नामा हम लोग इतना मेहनत करो लाइक करो यार कमेंट करो आप लोग के बिना हम लोग का जीना अधूरा है और अधूरा ही रहेगा हलवा आणजोबबाय दाउदै आलु टमेट' बाय आदा बाजै गुड नाइट नै सोरबा ओंखाम ओंख्रि संगासिनो दाउदैजों आलु टमेट' आंना दिनैना दाउदैखौनो जासाबनोसै दाउदै जायाबालाय मा खालामनो दाउदैखौबो दोनसै जानो नागिरदों बेसे लेथेर फेथेर स्कुलबो फोसाबनो टेनसन मोना बेखौबो सुबाय आलु बिलु आरो दाना बिलु जालायबाय नङा आं सोंनोसो हानजोबनो हानजोबाखै हानजोब्बाय ने माबा होनो संजना वारे अंबाजे हिंदी नहीं जानता है क्या मेरे गाना माने हिंदी मैं अभी थोड़ा थोड़ा आता है हिंदी में अच्छा स्वल्प स्वल्प मालूम है
हिंदी को दासो फिसा फिसा I mean थोड़ा थोड़ा हिंदी बात नहीं बोलता है मतलब ज़्यादा नहीं आते हैं इसको बात करने के लिए समझ मतलब दूसरा का बात समझता है वो रिप्लाई करने के लिए ज़्यादा अभी तक आता नहीं है धीरे धीरे हो जाएगा अभी धीरे धीरे सीख रहा है कनाडा भी अभी बोलता है कनाडा में जो बोलता है उसको समझता है उसको रिप्लाई देने के लिए अभी तक आता नहीं है हम लोग बात करता है थोड़ा बहुत जानता है हम लोग को बात करने के लिए हाँ नहीं मैडम ने गाबोन सामब्राम गुफुर हैनांगौ नो मोनसे सानो नांगौ नो गावसोरना सामब्राम गुफुर जायाना नोंसोरना सामब्राम गुफुर दंबा लाना फै दे माबा फिसाजोनि माबा खालामनांगौ दंनो दे मोनाबाय बिरादनो ओमफ्राय कमेन्टआबो फटाफट खालामदो दे नै नङाबा मैसो गंजों सौ हरला जोबगोन आं पानी बेलाय माथो पानी दै थुयो नामा एसे लखबफोरदोब्रा बुजिथारालै बे मानसियानो दे कमेन्ट खालामदो लोगोफोर नै माब्रै खबरफ्रा सोरहा बोरै खबर सोलिगासिनो दङ गुदुं गरम बोथोरफ्रा बोरै खिथालाय हरदो आसामाव माबोरै सोलिगासिनो दङ जोंहा निउसफोरखौबो अभी हमारा खाना पकड़ना हो गया अभी खाएगा अभी पकाएगा अभी खाएगा मुंह में दे ठीक हो जब खाने गले दी कमेन्ट ना हरै आंना मैसो गङासो थुरल' गलांलाय लांबायमोन नखरा सामब्राम गुफुर जिरदां नै सामब्राम गुफुर मोदोम सबलायनाय जानि लंपेन्ट खुनोनो टाइम मोनासै दिनै आयु माबोरै जाखो हिन्जावनि खामानिखौ मावना होजोबब्लाबो गबावा सामब्राम गुफुर जिरनायाव आरो थाबावनांबाय आं लखरा आङो माइरं माबा लायना होबाय गैया फन माबायो I am good hello आदा रन्जित रामसियारि हेलो आदा होनदों हाय जोंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय माब्रै दं सन्जना वारिया गुड नाइट लाबाय दे गुड नाइट बाय गुड नाइट मोनाफ्राव गोदै सिमां जमदो गोजां बोथोराव सिफ्लेनो न'मुखबो होबावनांगौ आयो न'मुख होनोबो टाइमखौ मोनखाया मुख करना है मेरा घर को अभी काटने के भी टाइम नहीं मेरा ससमा हमबावबाय ससमा हमनानै आरो नै मैसो गंखौ लागायफिननोसै बेजोंसो मोजां नुयो आरोना दे एबाराव कमेन्ट नायनोसै कमेन्ट थाब हरलायलायदो दे कमेन्ट फरायनोसै हा बावलाय माथो मा हासुला जोबलांखो बावलाय होलाय बियो दै माबानि आंला हासुनो सानदोंलै इसलिए मैं बोला आपको मेरा मुख करना है खिफि मोनामदों आगै नोंनि गस्ला गाननाया जाम्बा दरजा फाङा मुं फाङानो मालायफ्रा उन्दुजोब्बाय बायदि खबरबाय थायो नोंलाय उन्दुथोंलै जोंखौबा उन्दुहोआ मोनायाव सालाफ्रा दावरावनो लामायाव नांलाय खमलाय जौ लोंनानै
गोब्रामनाय गोनाङा गोब्रामखायो आया नुसिबाखैबा माथो आंलाय होखानोसै होआबालाय माथो होनखाबाय आरो मोनाजाय नामा होलाय दसेखौ नांगो जिंजार गारलिक होबाय जिंजार गारलिक औ होआखै होनांगौ गोथाव जागौमोन ना दहायनो होनांगौ दाबो होजायोना थोरसिया ओमफ्राय थोरसिया आं होनसै बेखौ हरसै आं थोरसिया आं सुबावनांगौ आरो ना मा जाखो रावबो गैला माथो दे कमेन्ट खालामदो दे माथो रावबो कमेन्टबो खालामा लाइकबो खालामा Give me comment and like and share उन गावसिबाय उन लागावसिबाय होननांगौ गुबुन भिडिअखौ नाय होननांगौ लागाव होननांगौ बेदराव होग्रा होनसै नै जिंजार गारलिक जोबाबो जोखलायनानै सिखारनो हायि जासिगोन सिवालिनि बारफुनाय निजोम समाव मा होनदों जोंना मा होनो रन्जित रामसियारिया आं लाइक खालामबाय आदा थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय मिकिया मा हरदों दाउ माबा हरदों दाउ ओरै मा बियो अन थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ओंखाम जानोसै नै टाइमखौनो मोनाखै दाबो लंपेन्ट माबा माबि खुनो टाइम जाबावाखै आंहा जोंना मोनानि ओंखामबाबो ओरैबायदि हर गेजेर जालायलायखायो 81 मोनाजों मोना बयबो जइन जालायगासिनो दं नाथाय रावबो कमेन्ट हरा आरो ना कमेन्ट लाइक हरा बयबो कमेन्ट खालामलायबासो मोजां मोनो हमारा अभी खाना हो गया शुरू अभी खाएगा आप लोग देखो हमारा खाना को आप लोग देखो 2 आदमी इतना खाता है खाना को लाओ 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 जल्दी लाओ पेट में चूहा दौड़ रहा है यार मेरा सुवाखैबा माथो आं खेब्रै सुदों ओंखामखौ आं मालाय बायदि खेबसे खेबनैल' सुनानै थानो रोङा दे गोग्गोम सुखायो आंना यही लखरा है बड' बिटिआर बहा दं भाई दंलै भाई होनो जोङो बेंगालराव दं जयानगर 4 ब्लकआव ओमफ्रायो एनबि क्रिसना मा होनो हाय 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 खोरोमदाव सायनारि बेबो हाय होनदों हाय ब्र ओमफ्राय आरो खेबसे बुंदों बड' बिटिआर बाजैया बर'ना हारसा जाखोरा ना बर' ससे हारसा ससे आइ मिन बेना बिमाया बर' बिफाया हारसायावनो आरो बर' ससे हारसा ससे
जानोसै नैबे गोथाव लादुरा थरनै दं नै खाना पीना हमारा शुरू हो गया है देखो ये हमारा आलू का सब्जी आलू टोमेटो एंड पोटैटो दिस इज eat 3 piece 2 men उसको साथ बात करो आप लोग मेरा खाना शुरू हो गया चलो हम लोग क्या सब्जी है ब्रो टोमेटो और आलू बे खानाय दं आंनो नोंनिया मासिनि लथं फथं जेराव मेराव गयो बिनि खानाया टोमेटो आलू और है अंडा 3 अंडा है 2 आदमी 3 अंडा हायाव गोलैलायलांसैमोन दाउदैयाबो ओमफ्राय जोंना मा होनदों बड' बिटिआर अ दे बैया आदा मा ओंख्रि जानो नागिरखो ओंख्रिया जाहैबाय आलु टमेट' ओमफ्रायो दाउदै दा जानो सुरु खालामबाय आरो नै जाजेननोसै जै मिरामिस मोनजाबाय थानायनि सामफ्रामबो माथो जोंहा दासो जादों मोनानि ओंखामा माइरङा बोरायबाय टाइमखौ नायलाय नोंथांमोना दा टाइमा बेसे जाखो ओमफ्राय दा बे ओंखाम जानायनि टाइमिंल' नामा नायदोलाय जोंनि आसामावबा जानानै मानानै उन्दुनानै मा जागुलायबाय ने ओमफ्राय ओरैहाय जोंना दासो आरो नै ओंखामानो दासो जाजेनदों मा गामिनि आदा नोंसोरो जोङो सान्तिपुर चिरां डिस्ट्रिक्टनि दाखालि बे एफेक्सन जानायखौ नुखाबायना बे एफेक्सन जानाय जायगानि आरो जों सेलेखागुरि हादानखौ मिथियोना सेलेखागुरि हादाननि जोंना मानसिफोर बायदि ओरै दोननायग्रा गैया ओंखाम जानायाबो मबाइल दोननायाबो जानला मोनला गेद्दा गेद्दि औ मोजां दे आदा दे मोजां मिथियोना औ दे फैफेरबाय नामा मालाबाफोर फैफेरबायबाय नामा सान्तिपुर बाजारफोराव जोंनि सान्तिपुराव देलै बाजै खब'से दंना हरदो जानोसै नै खब'से दंना हरनोनो नोंसोर दौहरोना आं दौनांगौ जाखो थाङाखै आदा लोगो दं दे जोंना बेटारि चार्ज गैला दे मबाइला 1%ल'खासै सुइच अफ थांखानोसै माब्लाबा मोजां खबर लानानै माबानानै फैफिनसैलाय जोङो साननै सानथामनि उनाव फैफिनसैलाय गुड नाइट दे सरि लोगोफोर ओंखाम जाखांजासिम रायलायनो हास्लाबनाय नंला 1%ल'सै सुइच अफ जाखाथारनोसै आरो बाय बाय दे
बयखौबो बाय बाय उपाय गैया ना दा बाय बायखौनो लास्लाबनो मोननाय नङा सुइस अफ थांखानोसै 1% ल'खासै बाय बाय बिदिब्ला गुड नाइट लोगोफोर निमाहा होदो रायज्लायस्लाबनो मोननाय नंला माब्लाबा मोजां माबानानै रायज्लायफिननोसै गुड नाइट दे बयखौबो गुड नाइट मेरा चार्ज नहीं है मोबाइल का बैटरी 1% है स्विच ऑफ होने वाला है बुरा मत मानिए बाय बाय सबको लेफ्ट हैंड से बाय बाय ले रहा हूँ मैं बुरा मत मानना बाय